गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दिनै 19 नभेम्बर आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप 2023 फाइनाल। दिनै भारत आरो अस्ट्रेलियानि गेजेराव फाइनाल मेच आहमेदाबादनि नरेन्द्र मदि क्रिकेट स्टेडियामाव जागोन। भारत आरो अस्ट्रेलियानि गेजेराव फाइनाल गेलेनाया सोर जागोन देग्लायनि क्रिकेट बुहुम कापनि चेम्पियन, बेखौ लाना गोबां दाजाब दानख' सोलिदों। दासिम आईसीसी क्रिकेट बुहुम कापआव अस्ट्रेलिया हानजाया खेबबा चेम्पियन आरो भारतआ खेबनै चेम्पियन जानानै दङ। देग्लाय भारतनि क्रिकेट हानजाया देरहानायनि बांसिन खाबु दङ। थांनाय 2003 मायथाइयाव भारत आरो अस्ट्रेलियानि गेजेराव जोबथा फाइनाल गेलेनाया खोला आफ्रिकायाव जादोंमोन आरो भारतआ अस्ट्रेलियानि आखायाव जेननो गोनां जादोंमोन। दिनै बेनो भारतनि अस्ट्रेलियाखौ खिथेर लानायनि सुजुग। हादरनाङै दिनै बयबो हांखुर जानानै दङ। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो दिनैनि फाइनाल मेचआव साखि जानानै थागोन। बेजों लोगोसे हादरनि कौटि कौटि क्रिकेट अनसायारिफ्रा हांखुर जानानै दङ। चिरांनि बिजनियाव बर' दैदेनगिरिफोरनि जखन एबा बड' लिडारशिप कनक्लेभ खुंदों। चिरां जिल्ला एबसु आरो बिजनि दखरा एबसुनि जथाय बानजायनायाव बिजनि दखरा एबसुनि गाहाय मावखुलि बड'सा हाउसआव बर' दैदेनगिरिफोरनि जखन एबा बड' लिडारशिप कनक्लेभ खुंदों। बड' लिडारशिप कनक्लेभ हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे मिरुनि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बिजनि हालामनि समाज सिबियारि बारग' दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन गौथुमनि बिबानगिरि, चिरां जिल्ला एबसु आरो बिजनि दखरा एबसुनि बिबानगिरि आरो मिरु एबसुनि मावथि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। हाबाफारियाव बर' हारिनि बायदि जेंना जेंसि, बिटिआर गोरोबथानि मावनो गोनां हाबाफोर आरो बर' हारिनि अलखद बायदिनि सायाव गुवारै सावरायलायो होनना मिथिनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय अरुणाचलनि मोनसे लामा जाब्रबथायाव क'क्राझार जिल्ला गसाइगावनि 4 सुबुंनि जिउ खहा जानाय बिथांमोना जादों निर्मल हेम्ब्रम, क्रिस्ट'फार हेम्ब्रम, अभिजित हेम्ब्रम आरो लक्ष्मीनाथ किस्कु। बिथांमोना जाब्रबथायाव जिउ गोमायो। जिउ गोमानाय बिथांमोना अरुणाचल प्रदेशआव मोनसे ख्रिस्टियान धोरोमारि फोरबोनि उनाव न'फारसे फैफिनगासिनो थानाय समावनो 13 नं माहारि राजा लामायाव हरखाबै जाब्रबथाय जायो। मिथिनाय बायदिब्ला लामायाव हा गिसिखानायनि जाहोनाव गिदिर अन्थाइफ्रा बिसोरनि सायाव गोग्लैयो आरो 4बो जायगायावनो जिउ गोमायो। बिथांमोननि हरखाबै रुंसारि जानायखौ बिटिआरनिएम उलसन हास्ता बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमाय लोगोसे बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय आरज गाबदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि राजखान्थियारि बेरफ्रुसार बिबुंथि। बिथाङा बुंदों, फैगौ 2025 बिटिसि बिसायख'थियाव भरबतजरा बियाबाव मोनमोन ब्रह्मनि हेंथायै बिथाङा बिसायख'थि गेलेगोन आरो 14 नं चिरां बियाबाव खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेगोन। बिथाङा खेंसालिया रावै खांख्राइ आरो नाथुर बे मानिया 19 बोसोर धंस खालामदोंमोन। बेनो जाहैबाय खांख्राइया बिपिएफ, खांख्राइ होनब्ला मुनमुन ब्रह्म, खांख्राइ होनब्ला हाग्रामा महिलारि, मानै खांख्राइ होनोब्ला रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारि। बिसोरो बिटिसिखौ धंस खालामनो होनना गोख्रों बेरफ्रुसार बिबुंथि होयो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। बेंगलनिफ्राय आसामाव फैबाय थादों सिखावै गारि बुंजासे ब्रयलार दाउफ्रा। 17 नं राजा लामायाव 7-8थासो पुलिस मावख'खौ माब्रैहाय बारबोनो हाखो? हरनि समाव माब्रै नोजोर होदों पुलिसफोरा? बेयो मोनसे गिदिर सोंथि सिखारदों। लामायाव दं नामा सोरबा सिन्डिकेट लाग्रा पुलिस एबा जिब जुनार रैखाथि होग्रा पुलिस? हरनि समाव क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बगिरिबारि पुलिस बिफाननि सिग्रोमनायाव गंब्रै मटर बुंजासे दाउ ब्रयलार लाबोनायखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै लाबोनाय मटरफ्रा सोनाब बंगनिफ्राय फैबाय थादोंमोन। लोगोसे बारग'बोनाय पुलिस मावख'फ्रा गोबांथारै दंमोनब्लाबो माब्रैहाय बेफोर गासिबो पुलिसनि मावख'फोरखौ बारग'नानै बोरै बगिरिबारि पुलिस बिफानजों हमजाफैखो बेयो साननो गोनां। हमजानाय ब्रयलार दाउनि गंब्रैथा ट्राकखौ बगिरिबारि पुलिस बिफाना नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। एमएलए जयन्त बसुमतारिया रायजोनि जौगालु बिथांखिफोर मावफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरांनि भारत भुटान सीमा ओनसोल
मानिकपुराव थाख्लाय दैनि खुरखानायखौ होबथानो थाखाय MLA जयन्त बसुमतारी बिथाङा SDRF फान्डनि गेजेरजों 1.79 कौटि रांनि माथावरि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथां MLA आ बुंदों रायजो राजाफोरनि गोलाव समनि माखासे जेंनाफ्रा बेजों सुस्रांजागोन होननानै। बिटिआरआव फामि बिबाननि दोहौ BJP दोलोआ बिटिआरआव गावसोरनि गोख्रों गोहोखौ दिन्थिदों। फैबाय थानाय समाव बिटिआरखौ दखल खालामनायनि इंगित होदों BJP राजखान्थि दोलोआ। गसाइगाव खासियाबारियाव BJP दोलोनि गेदेरथार सुबुंगुमा हाबाफारियाव BJP दोलोनि रोजा रोजा मददगिरि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बे गेदेरथार सुबुंगुमा हाबाफारियाव आसामनि मन्त्रि BJP दोलोनि नेता अशोक सिंघालआ बाहागो लायो। बिथाङा बाहागो लाना बुंदों लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाव UPPL BJP दोलोनि जायखौखि बिसायख'थि थिसना मानो 2 लाखनि बांसिन भट लानानै देरहासार जागोन। मेलाव 6,000नि बांसिन रायजो राजाफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों BJP दोलोआ गावसिनि गोहोखौ गसाइगावनि खासियाबारियाव दिन्थियो। फैगौ 2025 मायथाइयाव BTC बिसायख'थियाव BJP दोलोआ खुंथाय गोहोआव फैनो हागौ होनना सांग्रां सुबुंफोरखौ सावरायनायखौ नुनो मोन्दों। सोलायनायनि नामाव सोलादों माखासे राजखान्थि हान्जानि बिबानगिरिफ्रा। उरुन्दै आरो सोरखारि न' होनायनि मुङाव जाख्ल'नायनि गोख्रों अजर। गहपुर सनापुर पन्चायतनि सासे मेम्बारा उरुन्दै न' होनायनि मुङाव 5,000 रां लांनानै न' होनो हायैनि गोख्रों अजर। गहपुर सनापुर पन्चायतनि मेम्बार मनालिसा बरगयारिया गोरिब न'खरनिफ्राय उरुन्दै न' होगोन होननानै 5,000 रां लांनानै दासिमबो होनो हायाखै होननानै रायजो राजाफ्रा गोख्रों अजर होदों। पर्बतजरा महकुमानि दिबिटलायाव UPPL दोलोनि गेदेर सुबुंगुमा हाबाफारि। लकसभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जाफ्रा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानजि खाफ्रादों। बे समावनो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दिबिटलायाव पर्बतजरा जिल्ला UPPL दोलोनि बानजायनायाव गेदेर सुबुंगुमा हाबाफारि दिन्थिफुङो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म MLA लरेन्स इस्लारि आरो UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। क'क्राझारनि सराइकलायाव थानाय 7 आसाम पुलिस बेटालियननि पेरेड ग्राउन्डआव गोदानै उथ्रिसार जानाय आसाम पुलिसनि सा 498 सोद्रोमाफ्रा ट्रेनिंनि जोबथा पेरेडजों लोगोसे समायखिरा लाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइकलायाव थानाय 7 बेटालियननि गाहाय मावखुलियाव गोदानै उथ्रिसार जानानै आसाम पुलिसनि थिसनथाइ मोननो हानाय 7 बेटालियननि सा 202, 8 बेटालियननि सा 79 आरो 20 बेटालियननि सा 217 गासै सा 498 सोद्रोमाफ्रा आबुं 5 दान ट्रेनिं होखांनायनि उनाव ट्रेनिंनि जोबथा पेरेडजों लोगोसे समायखिरा लाबाय। हाबाफारियाव इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस ट्रेनिं एन्ड आर्मेड पुलिस एन्ड कमिउनिकेशन अखिलेश कुमार सिंह IPS आ गोदानै उथ्रिसार जानाय आसाम पुलिसनि गासैनिसिमबो जाहाथे रायजोनि गेजेराव गाहाम खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय गाहाम हामलायनाय होयो।